भारत भुटान बर्डाराव थानाय दागगारि बाजारावहाय दिनैहाय बेरायबाय ओमफ्राय लोगोसे इलामनि होननांगौ ना मा होननांगौ जाखो गस्ला जेरैबो इदि गोजा आरो दाम खमनि गोजा सस्ता अयथासार मानसिया नायै नाय आन्दायलायखाबाय नोंबो आंखौसो नायहरना सौथुलायलांसै हनै मानसिफ्रा ओरैबो नायदो नै ओरैबो नै नुबाय दा ओरैबायदि दंखायो नै जिफ्रा हाजार नायदों बायना हो बिफा बायनोलाय गस्लाफ्रालाय नै माथो इयो मोजां गारमोन खटना मानो लाखानोसै देरद्रायो नै नोंसोरो मोजां मोजां दङ नै कमेन्ट खालाम लोगोफोर दैलाव ब्रह्म हाय गुड मर्निं ब्र आं बागमारायाव दङलै बागमारालायनो दागगारि अयथासार एभेलेबेलनो जेरैबो इलामि गस्ला फै ओरै फै एसे बेंटल मार्केट नामा नङालै बेंटल नङा दागगारि भारत भुटान बर्डाराव थानाय नुबाय माबायदि मानसि जायो होस डेन्जार मानसि जाखायोलै खालि गस्ला जिफ्रा नायनै बिदि गोजा अयथासार सिख्लाफोरबो फैयो नुबाय जेरैबो सिख्लाफोर भुटाननि इन्डियाननि अयथासार एभेलेबेल नुबाय ओरैबायदि नै एभेलेबेल दखान नैयावहाय जाला जोंना सोरबा सोरबा नै जेरैबो बिदिल'खा औलै फंबाय एसे लाइभ होदोंला आङो जेरैबो बिदि जानाय लोंनायफ्राबो बरियाल' दंखायो नै एकदमबारे लाइक डन हाय प्रमद नार्जारि हेल' आदा हास लाइभआवसो होगासिनोखा नुबाय दा नै माबायदि मोनजायो बेदरफ्राबो दंखायो दा नै मा गियोसो जोंनि बर'फोरनि बिदिनोखा केमेराखौनो गिखायो प्रमदसो जानांगौ दा दखानफ्रा नै फुरा एभेलेबेल मा ओइ पार्टनार किबा दाहिसिल मै दागगारि दाहिसे हाब ओरैबायदि मानसि एभेलेबेल फैदो ओरै फै रावखौबो लाइभ होदों फेसबुकआव हो दसे दा आं लागोनलै जोंनिया बे बोराय बुरै सानैबो लाइभ होखाबाय नै मेदामाबो लाइभ होखादों मानसिया एसे सेंबावबायसो फुङावनो जायो दे कमेन्ट खालामबा नुबाय मा जाद बायो नै गस्ला जिया आयु एभेलेबेल नुबाय बर'फोरबो भुटानिसफोर नेपालिफोर माने भारत भुटान एटाच नालाय बाजारा गस्लाफ्रा मोजां दङ नै बेफोरो 100 खालाय नैबे मोजांथ' गस्लाया हाब मोजां दं नै गस्लाया होस एभेलेबेल जेरैबो नै होस सामखाबाय हाब थिग बेनो लानु फैयो जोंलायलाङालै आंनिया रायलायनो हेल' आदा मा खबर मोजां आं नै भारत भुटान बर्डार दागगारि बाजाराव दं गेलेफु टाउननि एसे आफाङाव माने ओरैबायदि गिदिर जायो बाजारा
गस्ला सि एभेलेबेल आरो जेरैबो नै एसे नायलांदो बाजारखौहाय नै फुरा मानसि भुटानिसफोर मथा मथि गस्ला दखान आरो जेरैबो आं देखायनि दे लाइटजोंहाय एसे जायफोरा नायनो गोसो नाय कमेन्ट खालामोबाबो खालामनो हागोन दे बेफोरो मोजांलै गाननोहाय नै ओइ इयो थुलु ना सियान' मिडियाम ए बर'सो हाब ओरैलाय माथो मानसिया हाबलाङो लामानो गैयालै ओरै थांजानाय नङा आरोथो बाब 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 अयथासार मानसिलै दादगारि बाजाराव गारिखौनो दोननो जायगानो मोनलायथारा दे कमेन्ट खालामनायला खालाम नुबाय दा भुटाननिफ्राय बिथांमोना नै सिख्लाफोरा नायनानै लादो मोजां मोजां दंथारो नै फुरा नायनानै लादो भुटाननि सिख्लाफोरखौ बासिनो हालै जारौ जारौल' दंथारो अर्गानिकबानो जायोना बिथांमोना मेडिसिनफ्राखौनो होआ मुलिफ्राखौनो मैगंफ्राव बिराद भिटामिन जायो गस्ला जिफोरा मोजां मोजां दङथ' नै ओइ सेंग्राफोरसो बायदों बर'फोरबो दं बेयावथ' थाब्रा जालायखादों नै बायनायानो हाबा आयु मानसिफ्रा नुबाय दा मा जाबायो बेखौ नुखादों आदा अ रायदावरा नुदोंला रायदावनो हागोन दिनै दङ आङो भारत भुटान बर्डाराव थानाय दादगारि बाजारावहाय जास्ट ओरैनो बेरायनो फैदों ओमफ्राय हाद्रिया दखन्दाल' जाबोजोब्बाय आरो नै रायज्लायजाया अयथासार हाद्रि खुङो खिन्थु लामाया कन्डिसना थिग नङा गुफुरबानो जाबोजोब्बाय मानसिया ओमफ्राय नै एभेलेबेल जेरैबो जि दखान नायनो हागोन नै फुरानो नै गस्लाफ्रा दामानो गैया आरो ओरैबायदि आं बोराय बुरै फैदों दे नै मेदामाबो जोंना लाइभ होगासिनो दङ होमब्ला नायबावदो आं एसे देखायबावनोसै ए दे नानि दे जागोन दे खायफा माने केमेराखौ गियो नुदोंला रायदावदेलै फंबाय भुटानावथ' थांला आं दिनै बाबाय हेलमेटबो लाबोखायाखै आं दावखोलांनो बाबाय नङाब्ला आं थाव सोना लायनो नागिरदोंमोन गारियाव बरथिकनो थावा एसे खमाव मोनोना ओरैहाय भुटानाव मोजांथार गस्ला सि बायनानै लांनो थाखाय बिराद मोजां दङ कमेन्ट एसे नायबावदोलाय दे बाजारफोरखौ आं देखायनोसैलाय स्रायनो नै नायबावदोलाय नै ओरैबो दं होस अयथासार नाङोलै जिफ्रा नुवाखैनो मोनफ्रोमावबो बरथिकनि दखानाव मानसिया ओमफ्राय दा फुरा बरथिकजोब नै बेसेना नङा आरो बा नै डिजाइनफ्रा फुरा समायखाबाय दा नै बा नै लादो बरिया नुखादों ओरैबो हाब समायजोबखादों आयु बायनाया नुबाय दा नै फुरा जेरैबो मानसिखा
बेखौनो लाखादो समायखाबाय औ ओरैबो नै फुरा लाइभआवसो होगासिनोखा नुगासिनोसोखा ओरैबो नै फुरानो आं देखायनि दादगारि बाजारखौ से मेहमान आया मेरा औरा फंबाय मोजां दा बाजार फैदों दे एसे लाइभ होदों आं माने गुबुनफ्राबो नायथोंसै रा जोंनि बर्डाराव थानाय दादगारि बाजारखौहाय इउटुबावसो होदों आं लाइभखौ ओमफ्राय नोमबाजैया फेसबुकआव लाइभ होदों रन्जिता ब्लग बबेथ' नङा बाबु नङामोन ए दे बेरायदे बाबु दे एसे नै फुरा फैदो हाबलां लामा नुनाया माथो जों हा ओरै थांबावनाय ओरै हाबलांजानाय नङाथ' औरै फिसा गिदिंहैनि ओरै गिदिंहैनि फै दे दा फन खालाय मोनबा दे नै बेबो इउटुबारगोनलै दा नै जे जर'आ नै बा मा लांफैदोंलै नोंलाय ओरैबो हैस हा नै आयौ सिनायहाल' मोनजोबो आं थेला गंसे लांखानायसैलै ओइ जर' बेरायदे थेलाया नोंनि ए दे नुबाय दा नै सिख्लाफ्रा नायना लादो जारौ ल'खानो भुटाननि सिनाया काफागेरा बुनु गेलेफु रायलायालै लाजियो गस्लाफ्रासो मोजां दङ रा नै बेफोरो गानसाबजागौथ' ओइ बहाय कुर्ति हा कुर्ति हो यो हा नायनांगौलै एसे सोंनायनांगौ ओइ जराव लाखाबाय बरथि जिकेटआबो लांब्रा जिकेटआबो 1200 ए गोदानसो ने ए 1200 गोदानसोलै सिने दखाना नै लिडारबो दं बेलाय लिडार ना माथो जाखो इयो कति इयो हा हाँ कति 1400 ओ यस्तो दाम 500 रुपया हुँदैन 500 रुपया हुँदैन भैया ये 500 रुपया है पुराना सेकंड हैंड बोल रहे हैं यो सेकेन्ड हैंड हो सेकंड हैंड हो हाँ सॉरी भैया आपको नमस्ते सेकंड हैंड मेरे पास नहीं है सेकंड हैंड इसको बोलते हैं ओ सेकेन्ड ये नया है क्या है आपने तो 1400 रुपये पुराना माल देगा कोई आदमी गोदान ए तो दुकान तो देखिए बुझे ना कि क्या जाने माने आं बोरायदों आरो गोदानबोनो मालाय थौरै जायगा दाबसेयाव थाबाय थानाङालै एसे नायदिंबावनोसैलाय दासो गांसे लाबाय दे लाना हो होस एभेलेबेल हौरै थांनायसैलायथ' ओरैलाय हाबलांजाया फैसा ओरै हाबलांनायनि मा दङदां बिदर फानग्रा होस बा एफा गिदिर बाजारलै नै ओरैहाय बिदर फानग्रालाय होस गस्ला जिकेटफ्रा मा नै अमा बेदरा एभेलेबेल दं दाउ बेदराबो नै आबौआ फानदों लाब थाइदा ने एसेसो दे फानना हो ओरैनो थास्लायस्लाय होस नै मा जात साइज बायनाय ने फिथिख्रि बिदर गैया जारदासो जोंखानांगौसैलै रोंदोंलै जेनेबा बर' हिन्जावफ्रा बिदिनो फाननांगौ फुरा ओरै नायदो नै है गस्लाफ्रा थाबलायनायनि मा जात बायनाय गाहायाव फै गाहायाव होस नुबाय दा मानसिया नै
ओइ बोनो आदा एसे हाब बायजोबदों नै हाब माथो मोजां मोजांबो मोनो लंपेन्टआलाय लंपेन्टआ मोजांमोनथ' नै बेयो गुदुंनो नै बिराद मोजांमोनथ' नोङो गाननानै थांदो ने ने सल्लिसमोन रायो हाब मोजांमोनथ' इयो ने दा बेसेबां दोनो सोंसाय आं सोंनि ओइ गुदुंखा माथो इलाय कुर्ति इयो ओइ भाइ बिदि थुलागोन ना साबमालै नै बेबो मोजां माथो लंपेन्टआ हाब नै मोजां मोजांल' दङ नै आयु गानजायो गुदुंनो ओइ कुर्ति होद कुर्ति 350 मावबाय 350 गारस्लाय नाङालै बिसोर बायलाबायोना बायालै नायदो लोगोफोर दादगारि बाजारा दिनैहाय हौरैबो दं हनै दखाना दखानलै ओमफ्राय हरैजोंहाय अरिजिनेल फानग्रास्लाय माखौ लानाय माखौ दोननायसो मोनखायलायनाया बेफोरो नै जिकेटफ्रा थोद ओरैनोलाय बारा नाङाखै नामा मानसियानो एसे खम नै एभेलेबेल ओरैबो नै लंपेन्टफ्रा माथो नायदों नै अयथासार दोनथ'बाय दे लोगोफोर एसेनोसै